मानोथो एसे लेट जाखो दिनैलाय? बिदिनो लेट जाखायो दाना। बारा थाब माबाखाया। नोंसिनाबो होनदां साहा दखाना? साहा दखानाबो बिदिनो जालांबाय। बेसे लेट जानायखाय लेट जाफाजोब्बाय होनदों। सानफ्रामबो बेसे जोङो फैबाय थानो बाहोलांबायसो। जानायालाय जायो दा? जानायालाय जायो हिनजावफोरनि हाजिरा 300 400 बिदि दखानाव बुजायखांनानै। दे ओरैनो थास्लायस्लाय आरो माथो। न'आव थाबाबोथ' माथो मोननोमोन नङा होमबा? दखान मोनसेयावबो जागौमोन। जायो हाजिरा बेलेगनिया। दा बेयाव आरो बे नों आं बेदर लांनो फैग्राफ्रासो नङा होमबा? आरो बे खाथि खालाना? खाथि खाला फैनायजों एसे जायो आरो। न'खरनि मानसिफ्रा थैजोब्बाय? फिसाला सानै थालांदों। फिसाला सानैया गुवाहाटियाव थाहैबाय। फिसालाया गानजानि दावराव जानानै बैयाव जों गामियावनो थाफैफिनबाय बिगुमैनाव। हिनजावा गामिनिखामोन नालाय गावबो गामिनि। हाय गाइस, आंनि दिदोम ब्लग इउटुब चेनेला नोंथांमोननो फिसा भिडिअ लाना फैबावलायबाय। दिनैना जाहैबाय उदालगुरिनिनो साखाथि टाउननिफ्राय साखाथि जायो, बारा गोजानद्राय नङा। आं दिनै खोन्थानो नागिरनाया जाहैबाय नैबे लकडाउन, थांनाय बे लकडाउना जोनोम मोननाय नैबे फिसा सक आरोखि। बे सकनि मुङानो जाहैबाय लकडाउन सक आरोखि। बेयाव बारा बुरजा बिदि दखान गैया। मेनलि बेयाव अमा बेदरनि थाखाय स्पेसियेल आरोखि बे सकआ। बेयाव दामाबो बेलेग, बे खाथि खाला उदालगुरियाव दामाबो बेलेगाव एसे बारा जानो हागौ, खिन्थु नैबे सकआव अमा बेदरनि दामा खमाव मोननाय जायो आरोखि। 300 राङाव नोंथांमोनहा बेयाव मोननो हागोन आरोखि। नङाबा बे 350आव सोलियो बेलेग बेलेगाव, 400 बिदियाव सोलियो। ओंखायनो बेयाव मानसिफ्रा फुं समावनो बे अमा बेदरखौ दाननाय जायो। जेरैहाय 7 रिंगा बा 8 रिंगायावनो जोबजोबगोन आरो। मानै माथाम अमाया माने फुं समावनो जोबजोबो आरो। दाम खमाव बिराद मोजां स्पेसियेल बिदि अमाखौ नोंथांमोनहा नैबे उदालगुरि लकडाउन सकआव मोननाय जायो आरोखि। उदालगुरि कलेजनिफ्राय सानजाहा जायो बे लकडाउन सकआ। नोंथांमोनहा माब्लाबाफोर नांगौ जायोब्ला लांफैनो हागौ। एड्रेसखौ होनाय जाबाय, उदालगुरि कलेजनि सानजाहा थानाय दांदुफुर रड, दांदुफुर खाथियावनो आरोखि बियो बे लकडाउन सकआ। नोंथांमोनहा माब्लाबाफोर नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन। बेयाव 300, दा एसे एनै बारायनो हासिगौ, 320सो बारायनो हासिगौ आरोखि। 300आवनो होबाय थादों बिथांमोनहा। नङाबा बेलेग बेलेगाव जेनेबा 350 बा 400 बिदियाव फाननाय जायो। खिन्थु बेयाव खम दामाव बिराद मोजां स्पेसियेल अमा नोंथांमोनहा मोननो हागोन आरो। थेंक इउ, जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनानै दिनैनि बे ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ। नेक्स्टआव लोगो मोनबाय थागोन बिदिनो गोदान गोदान भिडिअफोरखौ आङो लाबोबाय थागोन। आरो जायफोर नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामनो गोसो, सापर्ट खालामनानै होदो अननानै। आंबो नोंथांमोनखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन। बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे ब्लगखौ बुकिंआनो जाखायो, मबाइलावबो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। जाखाजोबखायो बिसिना मालाय।
आंना सेरनै हो दावरिया औ बे खामियारा मोजांसो थांखानो लाखियो बैथिंजोंसो दाननांगौ बिराद गिदिर हारा थांदों बेयाव